जोबोद गोजोन मोनदों मोननानै आरो लोगोसे बे मोननायाव गोजोन मोनदों आरो उननि फरायसाफोरखौ आं बुंनो सानो दि बयबो मोजाङै गोसो होनानै फराय जाहाथे मोजाङै मोजां बिसोरबो जौसे नाम्बार मोननो हायो बिदिनो आरो बर' बिजोंजों फरायनानै जाहाथे गोजौ थाखोआव दावगालांनो हायो बिदिनो जे समनिफ्राय क्लास जाजेनो बे समनिफ्रायनो मोजाङै गोसो होनानै फरायनांगौ बयबो आरो बिदिबानो हालाङो। फरायनाया माबोरै जागोन? आंनि फरायनाया बिदिनो आं फरायनायाव जेबो टाइम टेबोल लायामोन गोसो जायोबानो फरायखायोमोन आङो सानसेयाव 8 घन्टा 9 घन्टा जायोमोन। मावरिया हावरियानि थाखाय बान्था मोननो हादों। मानो गोसोआव जेनेबा बेबायदि बान्थाखौ मोननो हाबाय एसेबां मानसिफोरनि गेजेराव बेफोरबायदि नोंथाङा सिनायखि मोनबाय मा बुंगोन बेलायाव? गोजोननाय मोनदों। दिनै एवार्ड हिसाबै बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरसालियाव नोंथाङा बेवहाय एवार्ड मोनबाय मोननानै उननि जेनेरेसनफोरखौ माबायदि जानाया गाहाम बेनि सायाव मा साजेसन होगोन? गासैबो बिदिनो बर' बिजोंजों फरायनानै गोजौ थाखोआव गाखोहैनो हायो बर'फोरा गासैबो बिथिङाव जौगासार जानो हायो बेखौनो नोंनि इयुननि जिथु थांखि हबि मा दं? आङो बिदिनो समाजाव थानाय जेंना जेंसि बेफोरखौ सुस्रांनो सानो हाजासे बेबायदिनो मावलांनो समाव आङो जोबोद गोजोन मोनदों मोननानै आरो लोगोसे बे मोननायाव गोजोन मोनदों आरो उननि फरायसाफोरखौ आं बुंनो सानो दि बयबो मोजाङै गोसो होनानै फराय जाहाथे मोजाङै मोजां बिसोरबो जौसे नाम्बार मोननो हायो बिदिनो आरो बर' बिजोंजों फरायनानै जाहाथे गोजौ थाखोआव दावगालांनो हायो बिदिनो जे समनिफ्राय क्लास जाजेनो बे समनिफ्रायनो मोजाङै गोसो होनानै फरायनांगौ बयबो आरो बिदिबानो हालाङो। फरायनाया माबोरै जागोन? आंनि फरायनाया बिदिनो आं फरायनायाव जेबो टाइम टेबोल लायामोन गोसो जायोबानो फरायखायोमोन आङो सानसेयाव 8 घन्टा 9 घन्टा जायोमोन। मावरिया हावरियानि थाखाय बान्था मोननो हादों। मानो गोसोआव जेनेबा बेबायदि बान्थाखौ मोननो हाबाय एसेबां मानसिफोरनि गेजेराव बेफोरबायदि नोंथाङा सिनायखि मोनबाय मा बुंगोन बेलायाव? गोजोननाय मोनदों। दिनै एवार्ड हिसाबै बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरसालियाव नोंथाङा बेवहाय एवार्ड मोनबाय मोननानै उननि जेनेरेसनफोरखौ माबायदि जानाया गाहाम बेनि सायाव मा साजेसन होगोन? गासैबो बिदिनो बर' बिजोंजों फरायनानै गोजौ थाखोआव गाखोहैनो हायो बर'फोरा गासैबो बिथिङाव जौगासार जानो हायो बेखौनो नोंनि इयुननि जिथु थांखि हबि मा दं? आङो बिदिनो समाजाव थानाय जेंना जेंसि बेफोरखौ सुस्रांनो सानो हाजासे बेबायदिनो मावलांनो समाव आङो जोबोद गोजोन मोनदों मोननानै आरो लोगोसे बे मोननायाव गोजोन मोनदों आरो उननि फरायसाफोरखौ आं बुंनो सानो दि बयबो मोजाङै गोसो होनानै फराय जाहाथे मोजाङै मोजां बिसोरबो जौसे नाम्बार मोननो हायो बिदिनो आरो बर' बिजोंजों फरायनानै जाहाथे गोजौ थाखोआव दावगालांनो हायो बिदिनो जे समनिफ्राय क्लास जाजेनो बे समनिफ्रायनो मोजाङै गोसो होनानै फरायनांगौ बयबो आरो बिदिबानो हालाङो। फरायनाया माबोरै जागोन? आंनि फरायनाया बिदिनो आं फरायनायाव जेबो टाइम टेबोल लायामोन गोसो जायोबानो फरायखायोमोन आङो सानसेयाव 8 घन्टा 9 घन्टा जायोमोन। मावरिया हावरियानि थाखाय बान्था मोननो हादों। मानो गोसोआव जेनेबा बेबायदि बान्थाखौ मोननो हाबाय एसेबां मानसिफोरनि गेजेराव बेफोरबायदि नोंथाङा सिनायखि मोनबाय मा बुंगोन बेलायाव? गोजोननाय मोनदों। दिनै एवार्ड हिसाबै बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरसालियाव नोंथाङा बेवहाय एवार्ड मोनबाय मोननानै उननि जेनेरेसनफोरखौ माबायदि जानाया गाहाम बेनि सायाव मा साजेसन होगोन? गासैबो बिदिनो बर' बिजोंजों फरायनानै गोजौ थाखोआव गाखोहैनो हायो बर'फोरा गासैबो बिथिङाव जौगासार जानो हायो बेखौनो नोंनि इयुननि जिथु थांखि हबि मा दं? आङो बिदिनो समाजाव थानाय जेंना जेंसि बेफोरखौ सुस्रांनो सानो हाजासे बेबायदिनो मावलांनो सानो।
समाव आङो जोबोद गोजोन मोनदों मोननानै आरो लोगोसे बे मोननायाव गोजोन मोनदों आरो उननि फरायसाफोरखौ आं बुंनो सानो दि बयबो मोजाङै गोसो होनानै फराय जाहाथे मोजाङै मोजां बिसोरबो जौसे नाम्बार मोननो हायो बिदिनो आरो बर' बिजोंजों फरायनानै जाहाथे गोजौ थाखोआव दावगालांनो हायो बिदिनो जे समनिफ्राय क्लास जाजेनो बे समनिफ्रायनो मोजाङै गोसो होनानै फरायनांगौ बयबो आरो बिदिबानो हालाङो फरायनाया माबोरै जागोन आंनि फरायनाया बिदिनो आं फरायनायाव जेबो टाइम टेबोल लायामोन गोसो जायोबानो फरायखायोमोन आङो सानसेयाव 8 घन्टा 9 घन्टा फरायजायोमोन ब्रह्म मावरिया हावरियानि थाखाय बान्था मोननो हादों मानो होनदों गोसोआव नोंथाङा बेबायदि बान्थाखौ मोननो हाबाय एसेबां मानसिफोरनि गेजेराव बेफोरबायदि नोंथाङा सिनायथि मोनबाय मा बुंगोन बेलायाव गोजोननाय मोनदों दिनै एवार्ड हिसाबै बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरसालियाव नोंथाङा बेवहाय एवार्ड मोनबाय मोननानै उननि जेनेरेसनफोरखौ माबायदि जानाया गाहाम बेनि सायाव मा साजेसन थागोन गासैबो बिदिनो बर' बिजोंजों फरायनानै गोजौ थाखोआव गाखोहैनो हायो बर'फोरा गासैबो बिथिङाव जौगासार जानो हायो बेखौनो नोंनि इयुननि जिथु थांखि हबि मा दं आङो बिदिनो समाजाव थानाय जेंना जेंसि बेफोरखौ सुस्रांनो सानो हाजासे बेबायदिनो मावलांनो सानो समाव आङो जोबोद गोजोन मोनदों मोननानै आरो लोगोसे बे मोननायाव गोजोन मोनदों आरो उननि फरायसाफोरखौ आं बुंनो सानो दि बयबो मोजाङै गोसो होनानै फराय जाहाथे मोजाङै मोजां बिसोरबो जौसे नाम्बार मोननो हायो बिदिनो आरो बर' बिजोंजों फरायनानै जाहाथे गोजौ थाखोआव दावगालांनो हायो बिदिनो जे समनिफ्राय क्लास जाजेनो बे समनिफ्रायनो मोजाङै गोसो होनानै फरायनांगौ बयबो आरो बिदिबानो हालाङो फरायनाया माबोरै जागोन आंनि फरायनाया बिदिनो आं फरायनायाव जेबो टाइम टेबोल लायामोन गोसो जायोबानो फरायखायोमोन आङो सानसेयाव 8 घन्टा 9 घन्टा फरायजायोमोन ब्रह्म मावरिया हावरियानि थाखाय बान्था मोननो हादों मानो होनदों गोसोआव नोंथाङा बेबायदि बान्थाखौ मोननो हाबाय एसेबां मानसिफोरनि गेजेराव बेफोरबायदि नोंथाङा सिनायथि मोनबाय मा बुंगोन बेलायाव गोजोननाय मोनदों दिनै एवार्ड हिसाबै बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरसालियाव नोंथाङा बेवहाय एवार्ड मोनबाय मोननानै उननि जेनेरेसनफोरखौ माबायदि जानाया गाहाम बेनि सायाव मा साजेसन थागोन गासैबो बिदिनो बर' बिजोंजों फरायनानै गोजौ थाखोआव गाखोहैनो हायो बर'फोरा गासैबो बिथिङाव जौगासार जानो हायो बेखौनो नोंनि इयुननि जिथु थांखि हबि मा दं आङो बिदिनो समाजाव थानाय जेंना जेंसि बेफोरखौ सुस्रांनो सानो हाजासे बेबायदिनो मावलांनो सानो समाव आङो जोबोद गोजोन मोनदों मोननानै आरो लोगोसे बे मोननायाव गोजोन मोनदों आरो उननि फरायसाफोरखौ आं बुंनो सानो दि बयबो मोजाङै गोसो होनानै फराय जाहाथे मोजाङै मोजां बिसोरबो जौसे नाम्बार मोननो हायो बिदिनो आरो बर' बिजोंजों फरायनानै जाहाथे गोजौ थाखोआव दावगालांनो हायो बिदिनो जे समनिफ्राय क्लास जाजेनो बे समनिफ्रायनो मोजाङै गोसो होनानै फरायनांगौ बयबो आरो बिदिबानो हालाङो फरायनाया माबोरै जागोन आंनि फरायनाया बिदिनो आं फरायनायाव जेबो टाइम टेबोल लायामोन गोसो जायोबानो फरायखायोमोन आङो सानसेयाव 8 घन्टा 9 घन्टा फरायजायोमोन ब्रह्म मावरिया हावरियानि थाखाय बान्था मोननो हादों मानो होनदों गोसोआव नोंथाङा बेबायदि बान्थाखौ मोननो हाबाय एसेबां मानसिफोरनि गेजेराव बेफोरबायदि नोंथाङा सिनायथि मोनबाय मा बुंगोन बेलायाव गोजोननाय मोनदों दिनै एवार्ड हिसाबै बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरसालियाव नोंथाङा बेवहाय एवार्ड मोनबाय मोननानै उननि जेनेरेसनफोरखौ माबायदि जानाया गाहाम बेनि सायाव मा साजेसन थागोन गासैबो बिदिनो बर' बिजोंजों फरायनानै गोजौ थाखोआव गाखोहैनो हायो बर'फोरा गासैबो बिथिङाव जौगासार जानो हायो बेखौनो नोंनि इयुननि जिथु थांखि हबि मा दं आङो बिदिनो समाजाव थानाय जेंना जेंसि
बेफोरखौ सुस्रांनो सानो हाजासे बेबायदिनो मावलांगासिनो समाव आङो जोबोद गोजोन मोननानै आरो लोगोसे बे मोननायाव गोजोननाय मोनदों आरो उननि फरायसाफोरखौ आं बुंनो सानो दि बयबो मोजाङै गोसो होनानै फराय जाहाथे मोजाङै मोजां बिसोरबो जौसे नाम्बार मोननो हायो बिदिनो आरो बर' बिजोंजों फरायनानै जाहाथे गोजौ थाखोआव दावगालांनो हायो बिदिनो जे समनिफ्राय क्लासआ जाजेनो बे समनिफ्रायनो मोजाङै गोसो होनानै फरायनांगौ बयबो आरो बिदिबानो हालाङो नोंनि फरायनाया माबोरै जागोन आंनि फरायनाया बिदिनो आं फरायनायाव जेबो टाइम टेबोल लायामोन गोसो जायोबानो फरायखायोमोन आङो बिदिनो सानसेयाव 8 घन्टा 9 घन्टा फरायजायोमोन ब्रह्म मावरिया हावरियानि थाखाय बान्था मोननो हादों दिनै मा होनदों गोसोआव दिनैनिफ्राय बेबायदि बान्थाखौ मोननो हाबाय एसेबां मानसिफोरनि गेजेराव बेफोरबायदि दिनै नोंथाङा सिनायखि मोनबाय मा बुङो बेनि बेलायाव गोजोननाय मोनदों दिनै एवार्ड हिसाबै बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरसालि नोंथाङा बेवहाय एवार्ड मोनबाय मोननानै उननि जेनेरेसनफोरखौ माबायदि जानाया गाहाम बेनि सायाव मा साजेसन होगोन गासैबो बिदिनो बर' बिजोंजों फरायनानै गोजौ थाखोआव गाखोहैनो हायो बर'फोरा गासैबो बिथिङाव जौगासार जानो हायो बेखौनो नोंनि इयुननि जिथु थांखि हबि मा दं आङो बिदिनो समाजाव थानाय जेंना जेंसि बेफोरखौ सुस्रांनो सानो हाजासे